खुलुमबाय, आं उदांस्रि मुसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 24 नभेम्बर 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ लाचित दिवस महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो 24 नभेम्बरखौ आसामाव लाचित दिवसखौ फालिनाय जायो, जाय 1671 मायथाइयाव सरायघाटनि दावहायाव लाचित बरफुकननि जोहोलावारि हाबा आरो असमिया सान्थ्रि हानजानि मुगल रौनियाफोरनि सायाव गेदेर देरहानायखौ गोसोआव लाखिनो थाखाय फालिनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ शाहिदी दिवस अफ गुरु तेग बाहादुर जी, सेलिब्रेट इउर इउनिक टेलेन्ट डे आरो नेशनेल सार्डिन्स डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।